हास्टिनि लाइबुमाओ थांनाय वाइसिसनि लोकसभानि चंबारि अंगै थांमानि स्लाय ताक्लायनि फिल सिचार लोकसभानि चंबारिओ हास्टिनि थंरों एबा पलिटिक्स बेलायनु कुतक अंलायनाय ताक्लायनु पुला त्रिपुरानि लोकसभानि चंबारिओ बुसुब सुब थामनि पार्टी रकनि बातायमं अंनाय आसुक सालरमै कांग्रेस ताइ सीपीएम नि बिसिंगनो नाहार लायलाय बातायलायमं अंगै फाइमानि ताबुकनु पुला बुसुब सुब थामनि थंरों कांग्रेस सीपीआईएम ताइ बीजेपी नि फान सतनलायै चंबारिओ बातायलायमा नुगलायनाय बसकांनि लोकसभा चंबारिओ फाइदि हिंगे लोकसभा चंबारिनि मानमारि नाहार मंरकनो कक सुक्रुबि सालायना सकां थांनाय विधानसभा चंबारिओ ब पार्टीनि बसक मानमारि मानखा आबरकनो तैयैजों नायनायलायानो 2018 विधानसभानि चंबारिओ भारतीय जनता पार्टी एबा बीजेपी 9,99,093 बुथ मानै पार्सेंटेज मानखा 43%। कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सिस्ट सीपीआईएम 9,92,575 बुथ मानै बरक पार्सेंटेज मानखा 42.7। इंडिजिनियस पीपल फ्रंट ऑफ त्रिपुरा एबा आईपीएफटी 1,73,603 बुथ मानै बरक पार्सेंटेज अंखा 7.5%। या इंडियन नेशनल कांग्रेस 41,325 बुथ मानै पार्सेंटेज अंखा 1.8। फिया ओ मानमारि नुगुई अबहायनो मातंगो फाइनाय लोकसभा चंबारिओ बीजेपी ताइ सीपीएम नि बिसिंगनो नाहालालाय बातायमं अंगानो हनै फिया तंग्रा खुदी कक तंखो हास्टेओ कताल हापं फाइमानि बिसि काइसा काखा तामो तामो अंखा लोकरकनि मुचुंगमानि तामो आबो नायतुगना थांथानिओ वानामा संसा कक मारक नायतुगि मानखा कक त्रिपुरा लोकरकनि कक सिलसामुं त्रिपुरा सारक गामि आमजायो सामुं गरै गामिया गरै फातार हास्ते रगम सामुंनि बागै मा थांमानि त्रिपुरा सारक मासाया मानैया बिग्रा खांग्रा ताबुक फानो गामि आमजायो। नंबर 3 कताल आईपीएफटी बीजेपी हाफां चंबारिनि सकां कगरे मारक सपुं जायगा। नंबर 4 आईपीएफटी रक त्रिपुरा लेन सानै हाफांगो फाइमानि सिरिं सिरिं। नंबर 5 बीजेपी हाफां केप 2016 बिल न लोकसभाओ पास खाइमानि। नंबर 6 आईपीएफटी रक केप न खादो जागै बन कबगै बन रसारि नाहार फिमानि। नंबर 7 मातो बारिओ ताइ दसरामो त्रिपुरा सारकनो पुलिस नायमा थांनि आदंराव ककमानि बुमानि एम्बुलेंस सुक्रुपमानि बुबाग्रानि तालुकाओ सिलाइबे ककमानि पाते मुंरक आबरक ताबुक बसकांनि लोकसभा चंबारिनि सकां लोकसभानि सोंमुं फिया लोकरक आबरनो पगैफानो थांका ताबुक बब पार्टी साबनो बाचारिखा बब बदल बातायलायखा आबो अंनाय कतर कथमा बुइनिस्लाय सकां सालका लोकसभाओ जितेंद्र चौधरी ताइ सालथां लोकसभा आचक थायो शंकर प्रसाद दत्तनि मुं साख्लायै हायनो हाय जतनिसाय सकां सिरिं सिरिं ककपिर मुं खायै लोकसभानि चंबारिनि सामुंगो सकांजाक सीपीआईएम बदल या कांग्रेस बदल केप नतुयै पुइला जाति ओलपातिनि ककबाय त्रिपुरा सारकनो थांचा खाइमानि लगे लगे त्रिपुरानि कताल कांग्रेसनि अजामानि आचक थाइमानै बुबागा प्रद्युत विक्रमानिको बाहादुरनि लगे दलमा दलसाके लोकर कांग्रेस बदल गदाल फाइमानै बो नासिगलाय तंगो सिनाय नुगनेर फिया बीजेपी बाय आईपीएफटी नि कथालायजा खापां तंफानो आईपीएफटी रकवाय गोबांमा सानसेनि सानै पूर्व लोकसभा आचक थायो बीजेपी बाय कथालाय बातायलायनायनि रोजागिया अंगै कायनि नैनो लोकसभा आचक थायो न बातायनायनि हिनै पूर्व आचक थायो एनसी देव बर्मानो ताइ पश्चिम आचक थायो शुक्लाचरण नुवातेनो साख्लायमानि पाते मुंनोबो सुक्रुबै वान सौलाय दङ सिनाय नुगनेर फियाबा बीजेपी ताइ कांग्रेस नि फाइसिंतै ताबोफानो सराय सराय साबो बातायनाय साख्लायमुं रोजागियाखौ फिया कांग्रेस मुं गायफायका कसा मंत्री अक्र समीर रंजन बर्मन बिरोजी छिना गोपाल राय बुबाग्रा प्रद्युत विक्रम देवबर्मा अनिमेश देवबर्मा विजय रांखल खबुई राजमाता बिबु कुमारी देवीनि मुंराव बाहायनो yang BJP बाहायनो लोकसभानि चंबारिओ साबो बातायनाय स्राय स्राय साख्लायमुं मानिया फानो
सा सालोनो प्रतिमा भूमिकताई रेबती मोहन त्रिपुरानो अंखा हनै खुमबाय थकबाय के लाम सगलायमानि पातेमुंनो नगै लोकरक मलां चालायजाक फियाबा कुसुकनि फाइसिंतै कक्ति सालोबो स्राय स्राय के साख्लायमं रेजागिया फियाबा बीजेपी बो मंकावै फाइक्या मंत्री अक्रा बिप्लब कुमार देव मंत्री अक्रा याक्सु जिष्णु देव बर्मा प्रतिमा भूमिक सुबल भूमिक रेबती मोहन त्रिपुरा रामपद जमातिया तै डॉक्टर अतुल देव बर्मा संहायनि मुंरक फिया ताक्लायनि सुबथाम फान गोनां थोंरों बदल रगनि लोकसभानि चंबारिनि बातायलाय मुंगो कांग्रेस बीजेपी तै सीपीएम नि नाहालायलाय सुबथामनि आबादालाय मुंगो जतनि साय सामुं नांनाय आईपीएफटी बदलनि तामुखे आईपीएफटी बातायले तंखे आईपीएफटी नि आदंरक साबनो बद्रिनाय खरकसा कांग्रेस नि अजामानि कक आईपीएफटी रक तंगुनो लोकसभा बाताया हेंखे आईपीएफटी नि आदंरक बीजेपी न बद्रिया आफ्रो आईपीएफटी नि आदंरक बरो थांनाय आईपीएफटी तंगुनो बीजेपी बे कथालाय पूर्व आसन बातायखेके आईपीएफटी रंनु कप्लाय अंगनाय फिया बीजेपी रक बो कक रजाक कायनिनै लोकसभा आसक थाइननो कप्लाय खाये मोदी सरकारनो सकाद्रेनाय ओ तुंगमुंगो आईपीएफटी साइचं न बाताय थाय फिया आईपीएफटी रक साइचं बातायबो कायनिनै सिदिनो बीजेपी रकनिनो गाहाम अंगनाय ओ कक साका कांग्रेसनि खरकसा अजामा तामुखे फिया आईपीएफटी नि बुट आईपीएफटी नो तंगनाय आईपीएफटी बाचाया हंके आबुत बर थांनाय आबनो वान सगिनो बीजेपी रक आईपीएफटी बे कथालाये पूर्व आसन बातायले रिलिया हनै साबायो बाक्सा सिनाय दंनाय रक ताबुक नायथाय तमुनो आईपीएफटी आलादा सिदो साइचंनो बातायखे बीजेपी नि नु लाभ अंखा हंके कांग्रेस तै सीपीएम नि तंगमुं तामो अंगनाय बिरो रिपोर्ट कक त्रिपुरा।